खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेल नायगिरि साफ्रोमनिसिमबो। लोगोफोर, नै खमला फाननो फैलायबायलै काजोलगाव। माथो 10,000 सेक रानोनो। नै मिटिं स्टेजआ दखानजोब नै जेरैबो। नै नैबेनो नै खमला लाबोबाय जोंना। मिटिं स्टेजआ नै। नायलांबाय थादो लोगोफोर, दा माबायदि मानसि जायो देखायलांबाय थागोन आं। फैहांबाय नै, मामाथ' फैखानाय नङा। पानिराम सार, हाग्रामा सारनि सायाव फट'गा होमबा माबायदि नाङो नायनोसै। स्टेजखौथ' बिराद गिदिर बानायदोंलै लोगोफोर, मानसियासो दा माबायदि जायो नायनोसै। सियार गोजा नै, ओरै नाहरदो, ओरै साहा दखान माबा दखान गोजा। सेल्फ हेल्प ग्रुपनो थाखा रानैनो रानैनो गरिबसो जालायलांगोनलै सरखारानो, नंगौना नङा लोगोफोर? सानफ्रामबो थाखा रानबाय थानांगौबा 10,000 माबा 25,000 माबा 15,000 रानबाय थानानै गरिबसो जालायलांसिगोन सरखारानो। लोगोफोर नै 12,000 ना 15,000 होनखो ग्रुपाव हरो ना मायाव हरो? चेक लांफैग्राफ्रा बिसोरनो जोब। दा हगारगोन लोगोफोर, नायलांबायल' था माबायदि चेक लांफैयो। आंना नै खमलाया, ओमफ्राय खमला फानफैलायबाय मिथिङाव, जालागि दाजा। माबा लानांगौमोन नोंस्राबो साथा साथाखौ। बाय लोगोफोर, नै चेक लांफैग्राफ्रा बेसेबां जोमै बायदि। दाउस्रि बाहा सिलायनाय बायदि दावरावथार माथो लोगोफोर नै, जेव जेवथार। लोगोफोर नै फिरफिलिसो सालायलायबाय, मालायफ्रा चेक लायदों, जोंहा खमला फानहैदोंमोन, गैया फाननोनो हायाखै। फिरफिलिसो सालायलायबाय नै दाना। खमला फानहां फिरफिलि सालायहां दासो सफैदों नै लोगोफोर। मिथिङाव खमला फानहैबाय, मालाया माबा मोनदों, चेक मोनदों, जोंहा सान्दुंजोंसो रानलाबायहैदों। बेफोरबायदि चेक होनायफ्राव मानो लोगो मोनफ्लाङाब्रा नाम हरनायफ्रावलाय? गैया, बेफोरबायदियाव बाहागानो मोना जोंहा, नङाबालाय आंबोथ' मोनथावथावमोन। बाङासिङा बोबाय थाग्रा, बाङासिङा बोनायनि एसेबाबो मोनथावथावमोन। बेफोरबायदि नाम हरनाय टाइमाव लोगोआनो मोनफ्लाङालै माथो लोगोफोर। मालायफ्रा चेक लायसावदों, जोंहा एकदम सान्दुङाव रानखाव रानसि खमला फानहैबायदों, बेनोबा नांजोबबावाखै। मिथिङाबो दसेल' जाबाय नालाय, चेकआबो फुरा रानजोबाखिसै, सानै साथाम रानबाय, मालाय गाव गावबागाव ब्लकआवसो हरजोब्बाय, ओंखायनो दसेनो जोबदों मिथिङानो। बाहायग' गैयिया जेरावबो बाहायग' गैया होननाया बेनो जाबाय। मिथिङाव मानसि जागोन होननानै खमला फाननो थांबाय, बेबो गैया। फिरफिलि सालायलायबाय, बेवबो गैया। जेरावबो बाहायग' गैया। आरो मालायफ्रा मालाय खेथि मावनायनिबो चेक मोनदों, माबा बिजनेस मावनायनिबो चेक मोनदों, सेल्फ हेल्प ग्रुपनिबो चेक मोनदों, गैया। बाहायग' गाज्रिना बिदियाव सौग्रावथारा। सरखारनि गुन्दैखौ जाया होननाया बेनो जासिगोन आंनानो। बेफोरबायदियाव सौग्रावाना, बिदिखौ मा होननांगौ जाहैखो? सरखारनि गुन्दैखौ जाया होननायानो जाहैनोसै। मोनखाया नालाय ओंखायनो बाहागानो मोनफ्लाङाबा बेफोरबायदियाव नाम हरनाय मानायखौ। बेखिनियानो लोगोफोर, बाय दिनैनि मिथिङाव खमला फानहैनाय मानायनि भिडिअआ। भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार खालामना होदो, चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामना लादो। बेखिनियानोसै, बाय।